खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। रुचिता एकाखौ जिउ फोजोबबाय। दायनिगिरिखौ हमनानै जिउ साजा होनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिसिया सोंखारिरिसिम दाबि दैखांदों। 40 नं भबानिपुर बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय बर' थागिरि 66 नं भट केन्द्रआव इभिएम मेसिन गाज्रि जानायनि जाउनाव गोबां भट होगिरिफोरा नेनांनाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैयानिफ्राय चिरां जिल्ला इन्ड'-भुटान सिमानि साखाथियाव सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव पुलिस, मिलिटारि आरो पारा मिलिटारिनि थाखाय आगु थिसनलाय फोरोंलाय हाबाफारि लादों। रायजोआव बेदखल खालामनायनि हेंथायै सोरखारनि खामानि मावनो गोख्रोङै सोलिगासिनो दङ। गुजोखुथिनि उन बेबाराव ढेकियाजुलि खाथि-खाला ओनसोलाव बेदखल खालामनो न'-बां लुनानै थानायफोरखौ 15 साननि गेजेरावनो जायखारलांनो थाखाय ढेकियाजुलि सिल अफिसनिफ्राय फोरमायथि बिलाइ फोसावदों। हादोरनाङै फरायसालियाव देउलिया फोरबोनि थाखाय आलारि बाथि दानाय हाबाफारिया रायजोआव सोलिगासिनो दं। 68 नं तामुलपुर बियाबनि इउपिपिएल, बिजेपि, एजेपिनि मदद मोन्नाय बिजाथि जले दैमारि बिथाङा गावनि बोसोर गोसा भट होबाय। गावनि जोनोम गामि फाख्रिबारि गुदि फरायसालि फबसेतायाव बिजाथि जले दैमारि आरो लोगोसे अनजालि बिसिजों जयै बेसेन गोसा भटखौ होबाय। 67 नं खासिबारि गोजौ फरायसालियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारि बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। कबरथाना दख'रा सर्ट क्लाबनि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय।